belai hambai जों दिनै के 49 বিধানসভা থাকজাগো इनके डिसि विलेज पासं छावनाय डिसि विलेज जों दिनै जोंनि जतो गुत्रक जोंनि जों सफैया जों खोनागा मियाफ्राव नब हरनांगै नखरा खालामथोंगा ओमफ्राय जोंनि एमबिसि सरपंच कुमारनि गथ'आ दिनै दागि बुंबाय जोङो जिखुनु जोंनि जे इयुथ जोङो फायसा जोंनि गभर्नमेन्ट त्रिपुरा प्रेसिडेन्ट बिथिङाव जोंनि पलिटिकेल एमपिनि सेक्रेटारि बन्दे बर्मा फंबाय बेचार जोंनि इयुथ गथ'आरियाव दङ आरो जोंनि चेयारमेन दङ जों जोंनि त्रिपुरा मथा पार्टी जे जुबामानि जों जों जे मानसा जुबायरिखा जोंनि जे नांमानि मानै गम्बल बिदे जे माइरं रक्सामुराव जों जुबायरिखा बे जों अमनाव कायसा गायनाय जे दाबो जरा जोंनि अमते गियाल नुयै थांनाय जों जे मानसा जों जतन पाल बाक्साके जुबाना नांगौ ओमफ्राय जोंथ' टाइटा मोसानाय जोङो खुनु माने भिडिअ सब फैनानै थाया जोंनि जे तिप्रसा जों अमते नख खागायनाय न जों बुखा दंमालिया जों मा फायलायगा जोंनि माया गोनां जोंनि एमबिसि सार गथ'फोरनि सफैमालिया बनबो जों बेलायनो हामबाय मारियो दाय जोंनि जोंनो जौगानाय जारा दंनाय बरंबो जों बेलायखिनो हामबाय मारियो दाय जोंनि लगे जारा इयुथ जारा वारियर्स फायजा जोंनि चेयारमेन जतन हामबाय मारियो कारण जों ताक कायसा परिबारनि न खामानि কোনো जों किसाले जोंनि घर থেকে जों रामखिसा सिकिरिफानो जे मानसा जों किसा जुबानानि अरबाय जों खामानि नमो लबनसरा बिसिके लबनसरा बिसि पारा इनटु फैसा पुष्पराम पाराव अमो खुजाव लगन आन्दाव लबनसरा बिसि गे आंगो मनो कइनाय जों जे मानसा जों जुबाना नांगौ जों कुनु अरो फटो तिसावै जों खामानि जुबामानि फैया जोंनि बुखाबाय जों हमजागै जोंनि कायसा जों तिप्रसा नख खामै थांनानै जायाखै आं कइनाय जोंनि गभर्नमेन्टआवबो कइनाय जाहाथे बनबो जे मानसा बिनि दंथाय जागानो थानो किसा जुबासु बिना बागै हामबाय जुबामा रिमा Kusin dah, nak deh, yak cuma tu nak dikerja apa? Kecingan mana nak kerja apa? Kerja bos mana banyak kerja macam apa?